अयथासार जेखायाव मानि फैयो नै जेखायाव मानि फैदों नै बारलि बियो नाया हिसाब सारा आलाय सिलाय लेथेर फेथेर जाजोब्बाय नै गैलाहाय नै जोंहा दिनै खनसे आरोबाव ना सारबावनो ओंखारबाय आरो ना नैबे न' खाथियावनो ओमफ्राय बोसोरै जोङो सारनानै जाबाय थाखायो ओमफ्राय एबार माबायदि मोनगोनथाय नायलांबाय थादो लोगोफोर नै जों हमनो फैबाय आरो ना मेचिनजों सारगासिनो इयाव जा सान्दुं गोसाखाना ओरैबायदि सान्दुं इयाव दैया रानहांबायनो आयौ सु दंसोगारो बेनि नाया ओरैबायदि जेव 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 जाखाबाय आरो ना जोम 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 हमनोसै जों एबार ओंखारनोसै गाहायाव औ नाया नै नाया ओरैबायदि नाखानि ज्राव ज्रावखानि नाया नै बारखावलायबाय नै नाया हाजार हाजार नानि बारखावलायखाबाय ओइ जों नारबो गासिबो जायाहाय जाया फैयो जाया खादाखौ हनै बारा थाबाय जालाबायाबोहाय नैयाव साथे ओरैजाय सय मोनगौमोन जेखायजों माबाखौ लाबोलै बेसि ओइयो गामला गुमथा लाबोदो माथो हाबालै हाबाहाय गैयानो जाया लासै नारबोलाय जायगाखौ मोजां बानायना नारबोबा साबसिन जागोन दैयाव हरनाय खादाखौ कुक्लुक काक्ला होनलायनाय आयौ थेंना गोजाथार खाथियाव इयो जागोन गलांजोबगोनसो नामा नारबो हमख'नो हाला नै मानसिफ्रा गैजा खमथारदो मानसिफ्रानो इसोरथार हमख'नो हाला ओरैबायदि नानो फाव हमखांबावो माखासे एसे जाखाबाय नै बाल्थिं गंसे खांख्राइ नै मोनसे अबाव दोनखो जुथुमनानै बोनना दोनबाय हम आरो हम हमफायाबा ओरैनो बाथि मोनो हमफाबासो मोनगोन होनदो हाब्रुबो नांजानो गिबावो लासैब्रा आथिं आबजागोन नै थेंना नै नाया आयौ बारफ्रावजोबखाबाय नै बालिफ्रा एसे साफा खालामना हमफैग्रोदो गैलाहाय ओइ गिदिरा खाथियाव उनाव हमनो हाखायो गिदिरखौ खर' गाज्रि जालायलायसै नायानो ओरैबायदि ज्राव ज्राव नै मबाइलाव नुबावा आरोखि बारा माबायाव माबा नांगौमोनहाय गैलाहाय खर' गाज्रि जालायनाय ओइ बारलांसै नास्राया थैखाबायहाय बासिखोदा गैलाहाय हमख'नो हाला गैला बारफुबाय गैला बारफुबाय नै गैलाहाय हाला हमख'नो हाला ओरै सारना हरदो ओरैजाय थांनानैहाय अबायजा गावबाय लागायबाय
ना अयथासार जोम जोम नै बादफ्रावजोबखाबाय आरोना गिलु बालुनो भिडिअ खालामग्रा मानसि गैया आरोना ओरैबायदि खस्थ' हमहोहोलां भिडिअ खालामहोलांसै आंहा नै हमख'नो हाखाला नाखौनो गैलाहाय नै गुफुर जाजोब्बाय र' मबाइलाबो खेबनांगौ खेबाबा जाया गुफुर जाजोब्बाय नाया हिसाब सारा आलाय सिलाय लेथेर फेथेर जाजोब्बाय नै मोजां दा खिन्थु माबा दङ ना गिलु बालु आलाय सिलाय ओरै हमगासिनो नै हिसाब गैया ओमफ्राय इयाव हमगासिनो हमख'नोबो हाला बासिख'नोबो हाला आरोखि नैयावनो गिदिर दोनदों आरो बांद्राय सारलालाबायनांलामोनहाय खामानि बारा जायो जमा दोननांगौमोन जायखौ खननाया आरो दिरि जाबावनोसैना जारलासोहाय साब सारा नायानो नानाया आयौ माला बायदि सिथाबजोबखाबाय माबाया खेंनाया नायानो ना नै गोदाव सोराव आलाय सिलाय जाजोबखाबाय नायानो ना साब सारा ना 6 लिटार थाव रानबाय नै रानबाय रानदों मोनो बेसे नांगौ खमानाव थेंगोना सिंगोना लागायनाय जायखिजाया केजि 200 बानो जाबाय 2 केजि रानदों थेंगोना दङ लगायबाय आरो दा सान्दुंसो फोरानहैदोल' नानै रानगासिनो थेंगोना थानायनि थाखायसो नै एकदम बे हाखर खरसेनिखौ रानबाय आरोना आरो दंबावो नै इयाव सारबावनांगौ बेखौ सारबावनांगौ बेयावबो मोनबावगोन ओमफ्राय नास्राय आरिखौ दोनथ'सिगोन ओमफ्राय नै रानबाय आरो र' जाथ'वाखै नै रानगासिनो मैया सारखोन्दानि नैबे ससेखौ सारफैबावबाय आरोना जोङो नै ओरैबायदि ना हमखांबावबाय आरो बै ससेयाव ओमफ्राय नैथिं हमफैबाय दहायनिखौ भिडिअ लानो मोनासै आङो ओमफ्राय नैथिंबो ओरैबायदि नाबाव आरोना इथिंबो गिलु बालु नाखायो मागुर ना सारग्राफ्रा नै जेबो बालि नायानो ना सारा ना नाया नै ओरैबायदि जाखाबायना आयौ माथो गब'योबो आथिङा बख'नो हानाय नङाहाय जाखोबा भगबान माला हमखांबावगोन नै गैलाहाय इसोरासो मिथिगोन आयौ नाया नै गिलु बालुखा नै अयथासार जेखायाव मानि फैदों नै बारलि बियो बारलि बे बारलि जाखाबाय बारलि आरो नै सिङाव दंबावसो ओमफ्राय नैथिं आयौ माला हमखाङो हालाहाय सथिबो अयखाहाय नै बोरै हमख'बावगोननो आयौ हाबावगोननो हमनो देनजारहाय आच्छा नोङो खांख्राइ नागिरफ्ला मासेबो हमफेरा बे नाखौनो ओमफ्राय खुसिया नागिरनाया मासे मोनबाय आरो खुनुरुखुम जाबावबाय थौ गिदिरजों थौसे जाखाबाय आरोना नै आयौ माबा फेर दंलायोहाय आं बाबायहाय दावखोदों है दावखोआखै र' माबानो हायैसो जाबाय आङो गारहरलै बोरैथिं आयौ मानसि फुख्रिनि ना फुख्रि आयौ बाखि बोरै लाबोनांगौ एसे बालि नै इयाव लांबाय आरोना ओइ बे आंनिसो बाल्थिङा नैयो फुख्ला फुथि ओमफ्राय नै
फिथिख्रिया ओरैबायदि ओमफ्राय नै इयो बारलि गोजा आरोना बारलि नास्राय माबा माबि दङ ओमफ्राय नै खुसिया ओमफ्राय नै सल दङ ओरैबायदि नायानो ना मोनबावबाय आरोना उनावबो ओमफ्राय फानहरबायसो हायिनि सामलायनो हायाना अयथासार ना सोर खांख्राइ मनानै दंथारो सोरबा दुगैबाय सोरबा साफा खालामबाय सोरबा मा खालामबाय आरोना एबार नै रानसै सान्दो दे मेंबाय दिनैनि भिडिअ